हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ नायजोबगोन। बेनो लोगोफोर दिनैबो नै बेरेफुंजानि ना गुरनो ओंखारदों लोगोफोर। नै दैया रानसिनथारबाय, बिराद दै रानबाय। ओमफ्राय बे दै राननायाव आं ना गुरा मा खालामगोन, बेखायनो आं नोंथांमोननोबो बे ना गुरनायखौनो शेयार खालामनो सानलायबाय। सनाफोर डाबल ना गुरनायखौ नायनो बादों होनबाबो जाला, खान्थाल बेगरजों जानो गुरनोसै आं सनाफोर। मादैया ना गुरनोसैलाय, नुवाखै दैया बेसे मोजां, मोना मोना नायनायसै दिनैबो बबेजों हग्रोनो, जि मोजां रानखाबाय नै दैया। दंना गैयाथाय, जोंनि बालाबाथिया रथ'थ' नै मोजां मोनगोन दिनैबो। मादैया खान्थाल बेगरजों जानांगौ, खान्थाल बेगरजों जानो गुरदां। माखौ देखायबाय थानो नै लोगोफोर नायलाय, जि मोजां गाखोदों खान्थाल बेगरजों बरिया गोथाव जाथारो। बिदि बालाबाथिया गोरलै खान्थाल नाङालै आखाइ नै लोगोफोर फावना मोनलायबाय आंहा दिनैबो। वाव वाव वाव, जा बुरजा खालाय फैसै दंबावोसो। बे दाख्लै आं नुनायानो दासो नै साम' लादाय लुदाय गासिबो लाजोबदों आं दिनै। एख'नानै बाथोन देनांगौ साम' लादायखौ आराम संख्रिजों फुनानै। नै खांख्राइ साम' लादाय गासिबो, बालाबाथिया थुलाबथिया। नै ना फावना गोरलैखौ नैबे लानानै खारलायलायबावदोंमोन रा, नैबेजों ज' खारफालायबावो बिसोर सानैजों। बेखौ एख'नांगौलाय साम' लादायखौ गरसे गरनै गरथाम गरबा मोनदों। एख'नानै बाथोन देनांगौ, संख्रिजों आराम फुनानै एवफानांगौ। नै सिंगिया एफा फिसा। नै लोगोफोर नाया जि बुरजा फावना मोनलायबाय आंहा दिनैबो। बासिना दोनसै, एसे खिगारथोंसै, खिगार होनांगौ, बेखौ ओरैनो जानाङा। बुरजाखा गोराथारहाय खान्थाल बेगराबो, आयु हाखावनो हाया, आखाइया आलौजोब्बाय आंहा ना गुरनाया। नाखौ बाथोन फुग्लिबाय लोगोफोर, एसे आरामनो बाथोन फुग्लिनोसै। लोगोफोर आंना नै खान्थाल बेगर ओंख्रिया रेडि जाबाय। नै नाया खान्थाल बेगर, मेवा, ना गोरलै। खिन्थु आं मेवालायनो ना गोरलैखौ आङो जब्ब'सो होनानै जायो दै, सोर मुगैयो। जब्ब' जाब्बासो होयो आङो ना गोरलैखौ, बरिया गोथाव मोनजायो। गोदोनि दिननि ओंख्रि। बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय,
हुर हुर हार हार हर ससेनिफ्राय हाल होलांनाय गानखौ रोंगौब्ला होनबाय लोगोफोर नै आंहा दिनैबो जानायनि भिडिअ सोर सोर मोजां मोनो जानायनि भिडिअखौ लाबोलायबाय नै मेवा खान्थाल बेगर ना आं गुरनाय गोरलै आरो नाखौ बाथोन देबावबाय बानलु लाबाय बेनो आंना दिनैनि ओंख्रिया थ' बिदिबा लोगोफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय गुदुंथार खान्थाल बेगरजों मेवाजों नै नाया गोरलै गोरलै ना बिदिसो होसनबाय जुब्बनो गुदुंथार सनाफोर बुंनाङा दे मा सामफ्रामबो नाल' गुरनाय कन्टेनानो जेबो गैया आरो सिजोनानो दा बेनोखा ना गुरनाय माइ गायनाय अखा हानाय मा लाबोनो अबाव थांनो रोंनाय नों आंहा गोरानखौनो गोसा लकेल जा लोगोफोर खान्थाल बेगर मेवा ना गोरलै बिराद गोथाव जायो मैया नाखौ बाथोन थौसियाव देबाय एवस्रोमनानै दिनै थुफ्लेनानै जाबाय एकदम नाखौ मोनजाथारनाय जायो आरो गोथाव बरिया गोथाव जाखादोंलै नानो आं गुरनायनो लेबुखौ नाथ'ले फिसा पानि इसमें हा जाजागौमोनथ' आरो बावो थाइबेंआबो रानलांजोब्बाय सामफ्रामबो हाखु दाखु माखौ खालामबावनो आरो दालाय ना गुरबावनो दिनै बरिया थेंक इउ आबा फिसाया लेबु होफैबायनो साम' लादाय जा गोथाव माने साम' लादायखौ बबावबा गाखोदों बबावबा लादां बिदि बाथोनाव होनो होननानै संख्रिजों फुनांगौ सिगार होलायनाङा डाइरेक्ट एल'दो संख्रिजों फुदो आरो बे ना गोरलैखौबो संख्रिजों एसे फुस्रोबावखायोसो आङो सङा मोनसे खोथा लोगोफोर फावना मोनदोंना आङो बे फावनाखौ जायासै बुरजाथार ना
नाया बेयावनो जेव जेव ना गोरलैया बेनो जि बुरजा जायो संबाय आरो ना लाबाथिया गोरलैया थावनाखौ उनाव जानो दोनबाय एसे खिगार होबाय आयु इतना सारा पानी एकदम भर्ती नांगौमोनथ'लै आंबो हनो बालाबो आयै फिसावा बिदि संनांगौ दा जाबाय जाबाय आंना फिसाला जिउआवनो फैगोनखो फिसा हौवाया बोरायखौ फिसाला होनो आं मालाबा मालाबा अननानै आरो मालाबा आदै होनो गुदुंथारलै मास गुदुं आयौ नों लाबोनाय गुदुंसो जाबावदों आयौ मेवाया जि बुरजा हाबाथाय एरो मेवाया खर' लोबदों आंहा दिनै एक्ट्रेस बादि हगारलायदों साम' लादाया नै मोनसेबाव आइ बिफा नोंनाव साम' लादाया गोलैना गोलैयाखैथाय सिबाय बेसे एख'दों थ' बिदिब्ला लोगोफोर आं हारसिं बेखौ फोजोबनोसै बेखौनो दोनथ'बाय लोगोफोर जानायनि भिडिअखौ सोर सोर जोबजासे नायदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय सनाफोर लोक्षिफोर आं हारसिं जाबाय थानोसै लोगोफोर जोंहा टाउनाव ओंखारबोलायबाय